खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। थारैनो जोंनि बर' हारिया एसेबां जौगाबायना आरो बे बाथ्राखौ एबा सोंथिखौ खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मोनसे भिडिअआ दिनैनि समाव दिनै सानसेनि गेजेरावनो गोबांनि मबाइल एबा गोबांनि आखाइ आखाइ बे भिडिअआ गोसारगासिनो दं। WhatsApp ग्रुप, WhatsApp, Facebook बायदि बायदिफोराव बायदि बायदि ससियेल मिडियानि गेजेरजों बे जोंनि डिसप्लेनि गेजेरजों जा नोंथांमोना भिडिअ नुनो मोनदों, बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारदों। थारैनो जोंनि बर' हारिनि आथिखालनि लाइमोनफोर बर' समाजा माबे लामाजों आगान सुरदों। थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सानथ्र'हायै बर' हारिनि गेजेराव आफादफोर दं, सरकार दं, पुलिस बिफान दं। नाथाय थारैनो बे बाथ्राखौ बुंनांगोन दि जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जानो थांगासिनो दं। जौ जुवा बेफोरथ' सोलिगासिनो दं, नाथाय बेनि गेजेरावबो सानै साथामसो लाइमोनफोरखौ बे भिडिअआवहा गोबां गोसारनाय नुनो मोनदों, जेराव जानजि सिमफाय सिमफाय गोदोना सिमफाय सिमफाय मोसालायनानै जुवा होनाय जा भिडिअ, बे जुवा होनाय भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दिनै चर्चा जादों, सावरायनो जायगा मोनदों। बेफोरबायदि गेम्बलिंफ्रा एबा बेफोरबायदि खेला होनाया सरासनस्रा होनना बुंनांगोन। आथिखालाव जोंनि BTC ओनसोलाव सानफ्रोमबो बेफोर खेलाया जागासिनो दं। बेफोरखौ गोबां बुंबोबाय आरो बुंनानैबो जेबो बिनि फिथाइ मोननाय नङा एबा जेबो जानाय नङा। नाथाय बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो सावरायजासिनथाव बाथ्राया जाहैबाय साथामसो लाइमोन सिख्लाफ्रा बे समाव जानजि सोमाव सोमाव गोदोना सिमफाय सिमफाय मोसालायनानै जुवा होनाय, आखायाव रां लानानै जुवा होनाय, बे बाथ्रायासो दिनै सावरायजाथावना जादों। मानो होनना बुङोब्ला एसेबां जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां गाहाय लेभेलसिम फैनांगौ जाबायना, जेराव रां गरनैसो आरजिनो थाखायनो हौवा माहारिफ्रा बेफोरबायदि जेरावबो सोलिगासिनो दं। बेफोरबायदि गेम्बलिं होनायफ्रा एबा बेफोरबायदि खेला होनायफ्रा सोलिगासिनो दं। नाथाय रोजा रोजा श' रोजा रोजा सेंग्राफोर थानायनि गेजेराव बेफोरबायदि सानै साथामसो लाइमोन सिख्लाफोरा जानजि सोमाव सोमाव गोदोना सिमफाय सिमफाय मोसानायखौ नोंथांमोना मा फोरमायगोन, मा बुंगोन? दिनैनि समाव जौ जुवा होनायाव जोंनि लाइमोन सिख्लाफोराबो आगान सुरहांदोंसै नामा? जेराव थांनाय गोलाव समाव बेफोरखौ होबथाबोदोंमोन, नाथाय आथिखालाव थांनाय साननैसो सिगांसो बे समाव मोनसे बाथ्राखौ फिन आरोबाव गोसोखांहोदोंदि दि आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो साननैसो सिगांसो बाथ्रा बुंदोंमोन दि बेफोरबायदि बाथ्राखौ हेंथा होनो थाङोब्ला आफादखौसो उल्था दुसियो होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव आथिखालनि सरकारा बेफोरखौ नोजोर होनांगोन। बर' समाजखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय थांखि लानांगोन। जाय समाव आथिखालनि BTCनि CEM हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हारिखौ जौगानायनि बाथ्रा बुंनानै एबा बर' हारिनि जौगानायनि बाथ्रा बुंदों, लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंदों, लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङावबो गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंदों, लाइमोनफोरखौ बेखार जेंनानिफ्राय उदां खालामनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय आथिखालाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदिसिमबो एसेबां गाहायसिमबो थांनो थाखाय गिनाया खम जाबाय एबा गिनो रोंलिया। थारैनो बे साथामसो लाइमोन सिख्लाफोरनि जा भिडिअ, बे जानजि सोमाव सोमाव मोसाग्लुंनानै गोदोना सिमफाय सिमफाय मोसाग्लुंनायनि जा जुवा खेला होनाय, बे जुवा खेला होनायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि समाव मा फोरमायगोन? जोंनि बे खौरांनि जा खौरां फोसावनाय, बे खौरां फोसावनायनि जा कमेन्ट सेक्सन, बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहर। थारैनो बियो जोंनि बर' हारिनि थाखाय माबे जौगानाय बिथिंखौ एबा माबे बिथिङाव जौगादों होननानै नोंथांमोना सानगोन? दानिया नायलांदो बिदिब्ला बेबायदि खेला होनायाव सानैसो लाइमोन सिख्लाफ्रा जा मोसा जुवा होनायनि इन्टारेस्ट लादों, आड्डा लादों, बेखौ नोंथांमोना नायलांदो।